खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम केटल प्रिजार्वेशन बिल 2021 खौ आसाम एसेम्ब्लियाव पास खालामबाय सिगां आसाम केटल प्रिजार्वेशन एक्ट 1950 दंमोन नाथाय माखासे नेमखान्थिफोरा नांगौ बायदि नङैनि थाखाय गोदानै नेमखान्थि बानायनानै आसाम केटल प्रिजार्वेशन बिल 2021 खौ आसाम एसेम्ब्लियाव पास खालामबाय गोदानै पास जानाय आसाम केटल प्रिजार्वेशन बिल 2021 नि बायदिब्ला हिन्दु जैन सिख आरो माखासे मोसौ बेदर जायै समाजाव मोसौ बुथारनाय आरो फाननायखौ बन्द खालामनाय जाबाय बेनि अनगायैबो मन्दिर सात्रा आरो हिन्दु धोरोमारि फसंथानफोरनि सोरगिदिं 5 किल'मिटार जानथायसिमाव मोसौ बुथारनाय आरो फाननायखौ बन्द खालामबाय आरो आसामनि गेजेरजों गुबुन गुबुन रायजोआव मोसौ लांनो थाखाय भेलिड डकुमेन्ट्स नांगोन मोसौ बेदरनि थाखाय मोसौ बुथारनायाव सोरखारनिफ्राय गनायथि लानो नांगोन आरो बेखौ लाइसेन्स गोनांखा स्लटार हाउसआल' खालामनो हागोन 14 बोसोरनि उन्दैसिन मोसौखौ बुथारनो मोननाय नङा बेनि अनगायैबो बे आयेनखौ जाय सिफायगोन बिथांमोनहा 3 बोसोरनिफ्राय 8 बोसोरसिम साजा मोननो हागौ नङाब्ला 3 लाख रांनिफ्राय 5 लाख रांसिम जुरिमाना होनांनो हागौ एबा मोन्नैबो साजाखौबो भुगिनांनो हागौ बेनि अनगायैबो जाय खनले खनले आयेन सिफायगोन बिथांमोनहा खेबनै साजाखौ भुगिनांनो हागौ मख'नो गोनांदि बे बिलखौ एसेम्ब्लियाव पास खालामनो नागिरनायाव बेरेखा हान्जानि दोलो जेरै कंग्रेस AIDF CPIM हान्जाया मोन 75 एमेन्डमेन्ट प्रप'ज खालामदोंमोन आरो आसाम सोरखारखौ बे बिलखौ एसेम्ब्लि सेलेक्शन कमिटिनो हरनो थाखायबो खावलायदोंमोन नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेरेखा दोलोआ गथायनाय प्रप'जखौ रिजेक्ट खालामदोंमोन जायनि थाखाय बेरेखा दोलोआ एसेम्ब्लिखौ एंगारनानै बाहेरायाव ओंखारलांदोंमोन आरो उनाव बिजेपि दोलोआ भइस भट लानानै बे बिलखौ एसेम्ब्लियाव पास खालामदों बे बिलखौ बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा पास खालामखांनायनि उनावनो एसेम्ब्लियाव बिजेपि दोलोआ भारत माता की जय आरो जय श्रीराम होनानै स्लगान होदों सासे मानसिनोनो मोननै मोनथाम बिबान होनायखौ लानानै दोलोनि गेजेरावनो दावराव दावसि बाक्सा जिल्लानि सालबारियाव UPPL दोलोनि सावरायमेल जादोंमोन जेराव दोलोनि गेजेरावनो दान्थे बिदान्थे जानानै दावराव दावसिया जादों फोरमायथिनाय बायदिब्ला 3-4सो सुबुंफोरानो मोनसेनि बांसिन बिबान लानानै खामानिखौ मावगासिनो दङ जायखौ लानानै गोजोननाय फोरमायाखै रायजो राजाफ्रा आरो दोलोनि माखासे मावथिफोरा जेरै TLCCनि चेयारमेन बिनद मोसाहारि बिथाङानो सेक्रेटारिनिबो बिबान लानानै दङ बेयाव रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों दि सालबारियाव आरो गुबुन मानसि गैला नामा दि सासे सुबुङानो मोननै मोनथाम बिबान लानो गोनां जाबाय बायदि बायदि बेनि अनगायैबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय गासैबो बिबानखौ रानलायनानै खौसे खामानि मावलांनांगोन होननानैबो फोरमायथिबावो बेबायदिनो दोलोनि गेजेराव गोबां जेंना जेरै बिबान सोलाय सोल' खालामनाय सासे सुबुङानो मोननै मोनथाम बिबान लानाय ओनसोलनि जौगानायनि खामानि बायदि बायदिफोरखौ लानानै दोलोनि सावरायमेलनि गेजेरावनो दावराव दावसि जादों आफादगिरि जगेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मिरु UPPL निफ्राय बिथांखौ खनले खनले मिटिं खालामनो थाखाय बिथोन हरदोंमोन नाथाय मिटिं खालामनो नागिरबानो माखासे UPPL नि मावथिफोरानो बिथां जगेश्वर बसुमतारीनि न'आव थांनानै बायदि बायदि खोथा बुंहैदोंमोन बुगोन आरो आफादगिरि बिबाननिफ्राय रिजाइन होनांगौ बायदि बायदि होननानै बुंहैदोंमोन बेफोरबायदि दावराव दावसि जाबोबाय थानायनि गेजेरजोंब्लाबो मैया माखासे थांखिफोर आरो बिबान सोलाय सोल' खालामनो थांखि लाबाय बेनि थाखाय मिरु UPPL नि मोनसे हान्जाया 15 आगस्टआव फैनानै जोबथा थांखि लाफैगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि रन्जन दैमारी बिथांखौ उदां खालामनो थाखाय दाबि दैखांदों थिग बेबायदिनो बाक्सा जिल्ला सारेन्डार NDFB वेलफेयार एस'सियेशनाबो दाबि दैखांदों बिथांमोनहा मैया मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं जिरायदोंमोन जेराव बिथांमोनहा रन्जन दैमारी बिथांखौ 15 आगस्टनि सिगां उदां खालामनानै होनो थाखाय दाबि खालामदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथा जानाया 1.5 बोसोर बारलांबाय नाथाय बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारी बिथाङा दासिमबो जोबथेसालियावनो दङ आरो बेखौ रावबो गनायनानै लानो हानाय नङा होननानैबो दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो 15 आगस्टआव भारतनि उदांस्रि सानखौ मान होनानै रन्जन दैमारी बिथांखौबो उदां खालामनानै होनो थाखाय सोरखारखौ खावलायहरदों लोगोसे रन्जन दैमारी बिथांखौ उदां खालामाब्ला बिटिआर गोरोबथाखौ माबोरैहाय गोजोन गोरोबथा होनानै साननानै लानो हागोन होननानैबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा बेनि अनगायैबो 58 नं तामुलपुर बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव एक्स NDFB आरो UPPL नि CWC मनज गयारी बिथांनो UPPL दोलोनिफ्राय टिकेट होजानो लुबैनायखौबो फोरमायथिबावो बिथांमोनहा फोरमायथिदों दि बारग' NDB फोरनि जेंनाखौ बिथां मनज गयारीया मोजाङैनो बुजिजोबखायो लोगोसे तामुलपुरनि जेंनाखौबो बिथाङा मिथियो जाहाथे बिथाङा गासैबो जेंनाफोरखौ गोजौआव सावरायहैनो हायो बेनि थाखायनो बिथां मनज गयारीनो UPPL दोलोनिफ्राय टिकेट होनो थाखाय खावलायहरदों बिथांमोनहा
बाक्सा जिल्लायावबो मैया गोजौ फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसारनो हानाय फोरोंगिरिनि साख्रिनि थिसनलाइखौ राननानै होबाय। क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव गासै सा 240 बिजाथिफोरनो फोरोंगिरिनि थिसनलाइ गथायखांनायनि उनाव मैया बाक्सा जिल्लायाव थानाय टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय गोजौ फरायसालिनि सा 420 बिजाथिफोरनोबो फोरोंगिरिनि थिसनलाइखौ राननानै होदों। फोरोंगिरिनि थिसनलाइ गथायनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा गियानसाम दास बिथाङा बाहागो लादोंमोन। लोगोसे बिथांनि अनगायैबो इएम राकेश ब्रह्म, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि अमरज्योति बर्मन बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बिटिआरआव गासै 1420 लांदां फोरोंगिरिनि पस्ट दङ। बेनि मादाव बे सानथामनि गेजेराव सा 851नो एपइन्टमेन्ट गथायगोन। बेनि मादाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय गासै सा 240नो एपइन्टमेन्ट गथायबाय आरो बाक्सा जिल्लायाव गासै 420नो एपइन्टमेन्टखौ गथायबाय। आद्रा थानायनो दिनै उदालगुरि जिल्लायाव एपइन्टमेन्टखौ गथायगोन। इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि वेबसाइटखौ हेक खालामनानै 10,000निबो बांसिन नंखाय भटार कार्ड बानायनानै हमजाबाय सासे दुथाङा। रिपर्टनि बायदिब्ला इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि वेबसाइटआव बेले-बेजे नुनायनि उनाव बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय इनभेस्टिगेशन एजेन्सिफोरखौ बिथोन होदोंमोन। बेनि उनाव नायबिजिरनानै हमनो हादों इउपिनि बिपुलसैनी मुंनि सासे सेंग्राया इउपिनि सारानपुरनि नाकुट टाउनाव थानानैनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि वेबसाइटखौ हेक खालामनानै 10,000निबो बांसिन नंखाय भटार कार्ड बानायदों। बे दायाव बिपुलसैनीखौ दा सारानपुर पुलिसा हमबाय आरो बेनि न'निफ्राय गंनै कम्पिउटार, माखासे हार्ड ड्राइभ हमनो हादों आरो मोनसे एकाउन्टनिफ्राय 60 लाख रां हमनो हादों। बिपुलसैनीया फोरमायथिनाय बायदिब्ला बे खामानिखौ बिथाङा मध्य प्रदेशनि आरमान मालिक मुंनि सासे मानसिनि दैदेननायाव मावगासिनो दंमोन। बे खामानिखौ बिपुलसैनीया रांनि थाखाय मावदोंमोन ना सोरबा उदखारिखौ मदद होनो थाखाय मावदोंमोन, बेनि सायाव दा गोख्रों नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां नायनो थाखाय नेनानै थाग्राफोरनिसिम मोनसे फोरमायथिनाय। गाबोन आं खौरां फोसावनो हानाय नङा। आं दाखालि फोरमायखादोंमोन आब' सोमोन्दो जानाय आंनि सासे आब'आ गोब्राब एक्सिडेन्ट जादों होननानै। गोबाङानो मिथियामोन जानो हागौ, मानोना बेखौ लिरनानैसो फोरमायनाय जादोंमोन नालाय। बे आब'आ मैया हराव थैबाय, दिनै जोबथा बिदाय होगोन। गुबुननि गोरोन्थिनि थाखायनो थैनो गोनां जाबाय। सोरबा सेंग्राया आखाइ फारसेथिं साथा हमनानै स्कुटि सालायदोंमोननो, बेनो सौख्रांलांदों। सौख्रांग्राखौबो सिगां सिरियास होनानै खोनादोंमोन, नाथाय दा माबोरै दं बेनि सोमोन्दै बारा जेबो खबर मोनथ'नाय जायाखै।